खन्थाइनि मुं कभिड-19 दानिया जों खन्थाइखौ आवगायलांसिगोन लोगोफोर। बे संसाराव मा जाबावगोन जाखो, जेरैबो सुख गैला खालि कभिड-19ल'सै, माब्लानि दिनाव जोबस्रांलांगोन जाखो। जेरैबो असान्तिल'सै, सोरबा स्कुल फरायनाय, सोरबा कलेज फरायनाय, बे कभिड-19नि थाखायनो थाबथानानै थाबाय। सोरबा खामानि मावनाय एबा बिजनेस मावनाय, बेफोर बे कभिड-19नि थाखाय गैला, जेरावबो थांजाला। मा जाबावगोन जाखो बे संसार मायाव, माखासे सुबुंफ्रानो बे कभिड-19जों जिउ गोमानांबाय। मा जाबावगोन जाखो बे संसाराव खालि कभिड-19ल'सै, माब्लानि समाव सुख जागोन जाखो, माब्ला जोबस्रांलांबावगोन जाखो बे कभिड-19आव, माब्लानि समाव जोबस्रांगोन जाखो, माब्ला मोजां जानायनि सम फैबावगोन जाखो। जेबो बुंस'नो हाला बे जिउआ मादि जागोन, माब्लाबानि मोजां लामा फैबावगोन जाखो। गोबां मानसियानो हालाय-हाफाय जानांबाय। माखासे सुबुंफ्राबो लामा गोथे जानांबाय। सोरबा गावनि न'आव फैनो हायासै, बे कभिड-19आनो जाबाय। सोरबाबा गोजानाव खामानि मावहैनाय, बेफोर न'आवनो फैनो हायासै, कभिड-19आनो जाबाय। सोरबा खामानिफोराव मावग्राफोरा कम्पानिफोराव बायनानै गोबां खहा जानांबाय। जानाय लोंनाय थानाय खहा जाबाय। रांखावरि गैयैनि न'फ्राव थानो हायासै, बेसे दुखु खस्थ' दंसै। जायसो जादों बेसो मिथिगौ। खन्थाइया एसेनोसै, गोजोन्थों।